BB Studio YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। भिडिअखौ नायनायजों लोगोसे साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव। खन्थाइनि मुं अनसुलि बिमा। खन्थाइखौ लिरदों बोहैथि दैमारिया। आय' अनसुलि बिमा नों बहा दङ? नागिरो आं नोंखौ हाथा हामा, जिउआव नोंनि अननाय मोनगौबा साननानै। माब्लाबा थाइनै मेगनाव मोदै गयो नों बिमानि अननायखौ गोसोखाङोब्ला। नायो नों बयखौबो फिसाखौ समान होनना। आय' अनसुलि बिमा नों बहा दङ? नुजाफैदो नों अनसुलि बिमा जोंनि गेजेराव। अननानै होफैदो नों फिसाफोरनि सिनायथि। जाबाय फिसाफोरा सिनायथि गैयैयाव गावजों गाव एना एनि। बिदा फंबाय बिब' बिनानाव नांलाय खमलाय दानलाय सुलाय। गावजों गाव आंगोनि सिनायथि गैयैयाव हारियाव नुजाबाय गेदेर जेंना। आय' अनसुलि बिमा नों बहा दङ? नों अनसुलि बिमाया जोनोम जायगाखौ गारनानै दा थांसै नों फिसाफोरखौ गोदाव सोराव खालामना। नों अनसुलि बिमानि अननायखौ नेनानै दङ गासैबो हारिनि फिसाफोरा। होफैदो नों अनसुलि बिमाया दुखुथिया बर' फिसाफोरनो अननायनि फिथिखा लुफावना। बोजबना लादो नों बिमाया हारिनि जग्रबसे फिसाफोरखौ। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।